बाय वेलकम बैक माय यूट्यूब चैनल। तो फ्रेंड्स, आज की वीडियो में हम आप लोगों को ये दिखाने वाली हूँ कि मैं मायके में हूँ, तो आप लोगों को हमारी माँ और हमारे घर को दिखाने वाली हूँ। अगर आप लोगों को मेरी वीडियो को पसंद आए तो प्लीज़ लाइक और शेयर ज़रूर कर देना, और चैनल पे नए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब ज़रूर करना। लोगोफोर आं गामियाव दङ नालाय नोंथांमोननोहाय आं जोंहानि न'खौहाय दिन्थिनो सानबाय आरो आइमोनखौ दिन्थिनो सानबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला नायलांदो, आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयर खालाम, आरो चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामदो। अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। थुदो। ये है हमारी माँ की घर जिसमें मैं पली बड़ी हूँ। जोंहानि न'आ बेनो लोगोफोर, जोंहानि आइनि न'आ आंनि जोनोम जोंहानि न'आ माबा डेन्जार। सायाव गोलैदोंलै सिङाव बायनाय। ये है हमारी माँ, नैबे जोंहानि आइ। मायो नारजि। ये है हमारी बुआ, जोंहानि आनै। जानि सङो गोथाव जागोन अमा आबैया जायोनो अमा बिबौदो नारजि गोरान। घर के पास ही नदी है जिसमें मैं नहाने आई हूँ। न' खाथियावनो दैसा दङ लोगोफोर। आं दुगैनो फैदो। गोदोबो सिख्लायाव दुगैयोमोन। दैसाया स्राय स्राय मोजांथार दुगैनो लोगोफोर, जि गुसुनो मोजां। तो फ्रेंड्स, आज का वीडियो बस इतना ही। नेक्स्ट वीडियो के साथ फिर मिलेंगे। थैंक यू, बाय बाय। बाय बाय।